दोलोनिफ्राय सिपिआइएम दोलोनिफ्राय सांबादिक बन्धुफोरखौ धन्यबाद जासिबाय, गोजोन हामलायनाय जासिबाय। इतिमধ্যे 44 नम्बर गरेस्वर माने बिधान सभा समस्थियाव आंखौ मोन दाइन दोलोनि जा ऐक्य मन्स दङ, बे ऐक्य मन्सनि बिजाथि हिसाबै इतिमধ্যे सायख'खाबाय। बेवहाय बे मोन दाइन दोलोनि आरो सासेबो माबा थानाय नङा, बिजाथि थानाय नङा। जा मोन दाइन दोलो दङ, बे दोलोनि मा मावथिगिरिफ्राबो जोंखौ मदद खालामनांगोन। जोंनि हान्जाखौ, जोंनि बिजाथिखौ इतिमধ্যे मदद खालामगोन होननानै जोङो इतिमধ্যे फोरमायदों। जिहेथु कंग्रेस दोलोआबो बेहाय जिहेथु बिजाथि नांगौ होननानै बुंबाय थादों, बेनि सायाव मा बुंगोन? बिथांमोनाथ' इतिमধ্যे माबा मिथिखाबाय। बेवहाय जोङो इतिमধ্যे ब्लक कंग्रेस आरो मण्डल कंग्रेसफोरजों सोंबाय। मण्डल कंग्रेस, ब्लक कंग्रेसनि माबाफोरा प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि मोना इतिमধ্যे क्लियारै बुंखादो जे हाइकमान्डआ जिहेतु सुक्ति खालामनानै माबा एग्रिमेन्ट खालामखादों आरो सार्थआ जाबाय बृहत सार्थ, बिजेपिखौ हारायनांगौ। कंग्रेसनियाबो थांखिया बेनो, बिजेपिखौ हारायनांगौ, आरो जोंनि दोलोनियाबो थांखिया जाबाय बिजेपिखौ हारायनांगौ। गतिके बेवहाय जोङो माने हाइकमान्डनि जा माने सिद्धान्त, बेखौ जोङो जेब्लाबो माबा मा खालामा, फेलें खालामा, जों मानिगोन। सोरबा हयथ' साफा सानैया बे रखम माबा खालामनो हागो, साफा सानैया बिट्रे खालामनो हागो, बे रखमथ' दोलोनि गेजेराव खालामा। मानोना माखासे मावथिगिरिफोरा गावसोरनि दोलोनि बिजाथिफोर थायोब्ला एसे मोजां मोनो, बेथ' नंगौनो, आरो बायदिसिना बे रखम सुबिदानि थाखाय बिथांमोना माने मा नाजादोंमोन। आरो नाथाय हाइकमान्डआ जिहेतु एखेबारे थिरांथा खालामखाबाय जे बेखौ सिपिआइएम दोलोनो होनाय जाबाय, बेयाव आरो बिथांमोना बाब्राबब्लाबो जेबो जानाय नङा। नैबे समाव जिहेथु गरेस्वर बियो बिथांमोनाबोथ' एनडिए हिसाबै माबा मोनसे मर्सा, एनडिए आव बिजेपि आरो बिपिएफ दङ। बिथांमोननि सासे जागोन निस्सय, आरो मोनसे दंबावो इउपिपिएल आ मा माबा लायो, रल लायो, बे उननि बाथ्रा। नाथाय मेइनलि बिपिएफ आरो बिजेपि बे मोननैनि जुदि माबा जायोब्ला सासेथ' बिजाथि जाखागोन। जायानो जाया मानो, बिजेपियानो जाया माथो बा बिपिएफआनो जाया माथो, जोंनि जाफोर थांखि, बे थांखिखौ लानानै जोंनि जा समस्या, बे समस्या बहुद ज्वलन्त समस्या खिन्थु दङ। जोंनि समस्या गरेस्वर समस्यायाव ज्वलन्त समस्याफोर दङ। आबादारिनि समस्या, हा हुनि समस्या, हा बायदि रोखोमनि हा दोङो, ओरै टौजि हा दोङो, एकसना हा दोङो, बेनिफ्राय ओइ जे खथ्रानि देबालयनि हा दोङो, बेफोरखौ गोबां माने दखल खालामगासिनो दोङो मानसि आबादारिफोरा। नाथाय बे आबादारिफोरनो जायफ्रा दखल खालामगासिनो दङ, बिसोरनो दासिमबो बे सरकारा खिन्थु बिसोरनो अधिकारखौ होनायनि जेबो बेबस्था लायाखै। लोगोसे जोंनि बे साहानि जिथु बिटिएडिनि ओनसोल, बेखिनियाव खुनु उद्योग कलकारखाना गैया, जायनि जाहोनाव जोंनि बे ओनसोलनि गोबां लाइमोन सेंग्राफ्रा, आनखि लाइमोन सिख्लाफ्राबो गुबुन रायजोफोराव थांनानै खामानि मावनो गोनां जादों। जेरै बेंगालरावनो जा, अन्ध्र प्रदेशआवनो जा, गुजरातावनो जा, केरेलायावनो जा, तामिलनाडुआवनो जा, बेफोराव थांनानै खामानि मावनो गोनां जादों। आरो बेफोर सांघातिक मोनसे समस्या। बेखायनो कर्म संस्थाननि बे समस्याखौबो लानानै जोङो सावरायगोन। बेखायनो बेवहाय बिजेपियानो जा, बिपिएफआनो जा, बिथांमोननि बे माबाखौ जोङो बे रोखोमै जोङो मुकाबिला खालामगोन। बे दोलोनि बाथ्रा, जुदि बिथाङा बिस्वजित दैमारिया बे फैयोब्ला, थेवब्लाबो जोङो माने गेलेया, जोङो गिनानै वाक अभार होगोन, बे रखम नङा। जों बिथांजोंबो माने बिजाथि महरै बिथांजोंबो माबायाव गसंफानो थाखाय जोङो राजि दं। फेक्टर जागोन नामा नोंथांनि थाखाय बे बिस्वजित दैमारि? फेक्टराथ' फेक्टर जानायाथ' फेक्टर जाया, फेक्टर खुनु फेक्टर जाया। खारन बिथांमोननि जिथु थांखि, बिजेपिनि थांखि, बिजेपियाथ' आरो साधारन मानसिनि समस्या समाधान खालामाखै। नोंथांमोना निस्सय मिथिगौ जे थांनाय 2014 मायथाइनिफ्राय केन्द्रआव नरेन्द्र मदिया 11 बोसोर सासन खालामबाय। बे 11 बोसोर सासनाव सब उल्था खामानि मावगासिनो दङ। गुबुन बाथ्राखौ जों बादैनो होबाय, जा जोंनि एखेबारे नित्य प्रयोजनीय जिथु मुवाफोर दोङो, बे मुवाफोरनि माबाया माने बेसेनखौ कन्ट्रल खालामनो हायाखै। नाथाय बै समाव बिसोरनि मोनसे प्रतिश्रुति दङमोन जे जोङो बेसेनखौ माने रोद खालामगोन। दिनै नोंथांमोना नुदों जे सिलिन्डारनि दामा नै बावैसो गोबां बारिदों। सिलिन्डारनि दामा बारिबाय, मुलिफोरनिबो दामा बारिबाय। बेखायनो एखे उल्था खामानिसो मावबाय। आरोथ' गोबां माबा दोङो, जेनेबा कल कारखानाखौ केबल माने कर्परेट सेक्टरनो फानगासिनो दोङो। बिथांमोननि थांखिया जाबाय आदानि, आम्बानि, टाटा, बिरला बेफोरखौ माने मा खालामनाय, सब माने प्रजेक्टखौनो इतिमধ্যे बिसोरनो फानगासिनो दङ। फैबाय थानाय समाव गरेस्वर बिधानसभा बियाबाव नोंथांमोननि देरहानाया दासिमावलागै निश्चित होननानैनो सानो, निश्चित होननानैनो सानो। माने जेराव थांदों बेयावनो माने welcome जनायदों जे जोङो फैगोन इलेकसनाव जोङो गुबुनखौ आरो खालामाखै, बे हानजाखौनो जोङो मादों। बे बर'आनो जा, कचपलितायानो जा, मुस्लिमानो जा, गासैनिफ्रायबो जों सहारि मोनदों जे फैगौ इलेकसनाव जे जोङो इतिमধ্যे थिग खालामना लाबाय। जियानो जाथों, बाखि दला जियानो जाथों, जोङो मोनसे मोजां बिजाथि, गाहाम बिजाथि, आदर्श थानाय मोनसे दोलोनि बिजाथि, बे दोलोनि बिजाथिखौ जोङो सायख'ना लादों होननानै रायजो राजाफोर इतिमধ্যे। गरेस्वराव मोनसे प्रसार जागासिनो दङ। लकेलनि बाथ्राखौ हयथ' रायजो राजाया लानो हागोन। जुदि बिजाथिया मोजांब्ला लकेल आनलकेलनि लोगो बाथ्रा गैया। बे आनलकेलब्लाबो बे माने फार्मनिबाबो मोजां खामानि मावनो हागोन, जुदि बिथांनि गोसोआ मोजांब्ला, आदर्श जुदि थायोब्ला। नाथाय जों दासिमावलागै नुदों जे बे रखम जायाखै। स्वाभाबिकते थांनाय बोसोरफोरनि जा अभिज्ञता, बे अभिज्ञतानिफ्राय रायजो राजाया बुंदों जे लकेल आरो आनलकेल होननानै। माने हिमन्त कि जोंनि एमएलए दा सोर? भबेश कलिताबोथ' माबा जोंनि नै बिथांनि थाखाय दा माने लकेल नङा। थांनाय 5 बोसोराव बे बिथाङा बेयाव नुजाथियानो फैदिया। बे खेबसे खननै माब्लाबा फैदों, बे गुबुन बाथ्रा। मोखांखौ नुवाखै नामा अब्ला गरेस्वर रायजो? आइ नुवाखै होननायानो। समस्ति उन्नयननि थाखाय जेरैबायदि दाब दाब गामिफोराव थांनानै खा खबर लानांगौमोन, बायदिसिना समस्या उद्भब जायोब्ला बेफोराव थांनांगौमोन, बेफोराव गोदो जोंनि जनप्रतिनिधिया नाथाय माइनास जानो गैया। बे बाथ्राखौ रायजो राजाया बुंदों।